नैबे लाभ लेटार गांनैखौ लानानै थांनो नागिरदों आं केरासिन श'रुमसिम। हेफाजाब होदों आइया। नै बेफोर केरासिन टेंकिखौ सोबाय गारिनि डास्टबिनाव। थाग थियारि जाबाय, लानाल' बिरलांनांसिगौ। नायलाय सेल्फि लानाया। नै बे गेटखौ खुलिनांसिगोन। खुलियाबाबो जायोमोन, हेलिकप्टारनि गांखौनो खावना लांदों। दे हाजोंनो सालायना थांनोसै। बेसोर जरासेखौ बाय होबाय। गाखोबाय आं हेलिकप्टाराव। फिन खेबसेबाव बाय होबाय। नायलाय सनाया जा नाहरदों। दे सना थाब फैगोन आङो। आफा बोराइ बाथौखौ लाफानानै रौना होबाय आङो जिउनि थांखिसिम। नै बेनो जाहैबाय केरासिननि अफिस। बेथिंजाय दोनो टेंकि ख्रि ख्रि। आया माथो खालिसो। सिन्थासो जाबाय आङो मोनलांगोन ना मोनलाङाथाय। बेयाव लिरदों न' स्मकिं, आंथ' सोबखाया। आरो लिरबावदों डन्ट इउस मबाइल। आया अफ खालामाबा जाबावगोन बे। बेनिफ्राय खावना लाबाय आङो केरासिन टेंकि गरनै। खावनो हागौबाय, बेनिखायनो थाब फांबाय आङो। नुबाय आं सनानि देंखल गंसे, बेयावनो सुबाय आखाइखौ। हे देहानि दै बारा जानायखौबो गारग्रा दंलायो। गारबायबो आं गोसो होसारनानै। हा सान्थि मोनलायथारदों। मोनबो गनायनि मोसाबाय आङो बोल्ले बोल्ले। रौना होफिनबाय न' फारसे। कालपानि बाजाराव बिसोरखौ नायलांनो होनना फैदोंमोन। जांख्रिगासिनो सिकर। फानगासिनो बिथाङा अमा बेदर। बयलार दखानिखौ नागिरदोंमोन आं, जायगायावनो गैया। बिथाङा खनायाव खालामगासिनो जिम। रानथाबनाय उदैखौ खालामनो नागिरदोंनो गिदिर। न'आव फैफिनबा नायलाय, लामायाव नेगासिनो बिमाजों फिसाजों। मा दाबो फैया होनना सानदोंमोननो। हजों मेथाइ लाबोगौबासो जादों बिमाया। सौफैनानै बोख्लायबाय केरासिन टेंकिखौ। आइजों आंजोंनो रोगाबाय गंनैबो टेंकिखौ। खम गैया बोलोआ आइनावबो। दे थाथ'दो, बाय बाय।